हेलौ लोगोफोर सोर सोरना बेसेबां हाबखो एबार इउट्युबनिफ्राय फैसाया नै जोंनो मा हरदोंथाय जानो इउट्युबनि फार्स्ट पेमेन्ट मोननायजों नायनोसै दा जोंबो खुलिना नायाखै मा हरदों नायनोसै खेवदो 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 फार्स्ट टाइम पेमेन्ट मोनदोंनो इउट्युबनिफ्राय ओमफ्राय जोंनो दा जाग्रा पठाय हरदो आरो माबा मोनसे बुस्थु दं होनोलै बुस्थुआनो गैया माथो जाग्रायालाय अ दं दे मा हरदों मिथिला आरो जायखिजाया जोंनो हरदों आरो जानोसै एबार मालायनि सायावनो जानोसै आरो ना जों सासे दं आं दं जानोसै जों फ्राइड राइस जानो नागिरदों जों दा इउट्युबनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट मोननाय नैबे बिदिनो दावगालांबाय थानो हाथों मोजाङै मोजां सोलिलांबाय थाथों वाव खैजोमा बिदै खेव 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 Hello. Yummy. बिथांनि इउट्युब चेनेलनि नामखौ दायो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोननाय जागोन जों जाग्रोनोसै दा जानायाव जों इउट्युबनि चेनेलनि नामखौ खिथाथ'वा जों जाग्रोगोन आरो मानोना दा जाखांबासो इउट्युबनि जों आपल'ड होबाथाय बे डिटेल्सखौ जोङो डिसक्रिपसनाव लिरना होगोन जों माबायाव थांनानै नायहैबानो जाबाय उखैनायजों लुगैनाय जोंना बारा जाबाय ओंखायनो जों दा खोथास्लाबनो हानाय नंला जों जानोसै दा ओमफ्राय नै मा बुस्थु हरदोंबा मोनसेबा संख्रै बुंना लानोसै जोंहा नै बिथाङा आर्मियाव मावो बे नोंनाव नामा साइडआव गोथाव जानोसै एबार मालायनि सायाव दै हा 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 लु दे देव माबायदि खुदै गलांजोब्बाय जानो थाखाय लुबैजोबनाय हाथारला जों जानोसै र' थेंक इउ इउट्युबनि पेमेन्ट मोननायजों फार्स्ट पेमेन्टखौ जों जाहोनायनि थाखाय बरिया जागोन दे बरिया थेंक इउ दा गोथाव जादों दे दाथ' बिथाङा इउट्युबनिफ्राय पेमेन्ट मोननानै जाहोबाय दा नों मा बुंनो सानो बुंनाया सानफ्रामबो मालायनि सायाव मोनजायो नालाय गाबोनबा मा मोनजागोन बेखौ सानना थायो आरो बात सही है बेखिनियानो बेजों लोगोसे जोंनो नै थाइजौ हरदोंमोन थाइजौखौ जों हाखांनानै दा जों जाबाय आरो ना नै ना मा टेस्टिखा गोदैद्राय थाइजौआ एसे गोदैया खम जाबावनांगौमोन बानलु हाबाय बानलु हानानै एबार बिराद साफा लगायना जानोसै जोङो हागासिनो बानलुखौ जानोसै एबार हराव मा जागोन मिथिला खिनाय जायो ना मा जायो मिथिला